Ready जाजोबबाय जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि गोथार साननि जय गोथार बाथौ साननि बोराइ बाथौ सावजेननायनि जय नैथि मंगलबारनि जय हेलौ लोगोफोर आं दा नोंथांमोननो दिन्थिनो सानदों गासैबो नायगिरि आंनि साबस्क्राइबारफोर आरो माखासे जायफोर साबस्क्राइब खालामिफोर नोंथांमोनाबो नायनानै लाबानो जाबाय जायखिजाया आङो दिनै दिन्थिलांगोन बेरे फुंजानि आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय दिनै हानजा सुरनाय बे हानजा सुरनायखौ आलारि बाथि फोजोंनायखौ नोंथांमोननो दिन्थिहरनाय जागोन लोगोफोर नायलांबाय था बहुद खुवा खुदों नै नुहां नुवाहां अब्लाबो दिन्थिहरनोसै आं रेडि जाजोब्बाय नै हानजा हानजा सुरनायनि नैबे सिगाङाव उर'रा सालायग्राया नै आगान सुरहांबाय जै बाथौ हारिनि बाथौ धोरोम थांनानै थाथों आगुनि बारग' आफादगिरि आरो लेङाइनि आजाद बिथांमोनाबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो हिनजाव जौगाखां आफादनि मान होनो गोनां आफादगिरि आरो हाबाफारियाव दिनै जोंखौ हेफाजाब बेवहाय जोंहा दायो रेडि जाजोब्बाय थाम-थिम हानजा सुरग्राफोरा साबायखर थाबाय खुवा खुदों अब्लाबो खस्थ' खालामनांगौ जाहैबाय आलारि बाथि सावजेननाय हाबाफारिखौ बे समाव आं बिथांखौ सावजेननो थाखाय नै रेडि जाजोब्बाय गासिबो रेडि जाजोब्बाय रेडि जाजोब्बाय गेटखौ बारलांनो नाङा बेखिनि बन्द'आवनो थाथ'नांगोन जोंहा आलासिया फंनैसो बिबुंथि लाखिगोन बेनि उनावसो बे हानजा सुरनाया फारि फारि हानजा सुरलांनांगोन बे समाव जासिग्रोबाय दिनैनि बे समाव जोंनि रुनिकाटा दिया बाथौ गौतमनि मानगोनां आफादनि नेहाथारि आरो साफ्रोमबो
बाथौ सिबियारि आरो बेवहायनो नुजाफैनो हानाय जिल्ला बाथौ आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आङो मा बिबानाव दङ बुंजोबनो हाला जोंनि धोरोमनि जा निथि दङ जा फालिगोन आरो आङो नुदों बेवहाय जा दिनै खेराइ फोरबोबो दङ दा आंखौ बे समाव आलारि बाथि सावजेनगिरि हिसाबै आंखौ लेंहरदों आरो बेवहाय बाथि सावजेनगिरि हिसाबै जायगा होदों बेनि थाखाय गिबियावनो जिया बाथौ गौथुमखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होबाय दा जोङो मानो हान्जा सरनो नागिरदों बेनि आफादगिरिया बिथोन होदों बेखायनो सावरायदों दिनै गोथार मंगलबार जोंनि गोथार सान बेखौ लोब्बा लानानै हान्जा सुरनाया खिसिजों बाबै खालामनो हाबाफारि गैया बेनिखायनो साफ्रोमखौबो ओरैनो थायालाबानो गोदोनि हान्जा सुरनायाव बाहागो लानो थाखाय बयखौबो गुरै खालामहरबाय अननानै थाफाजोब खनसे बोराइ बाथौनि मुङाव अननानै थाफाजोब Yes,